एनडिएफबि आगुनि आफादगिरि आथिखालाव डिपुटि चिफ लोगोसेनो आगुनि एनडिएफबि आरडिनि एक्स-BLT वेलफेयार एसोसिएशनखौबो कअपारेटिव ससाइटिखौबो जोङो हांख्रायनो थाखाय थांखि लादों। गासैबो आफादफोरखौ मोनसे आमब्रेलायाव आरो गासै बारग' दैदेनगिरि सोमावसारगिरिफोरखौ मोनसे आमब्रेलायाव आरो जायफ्रा 13, 14, 15 बोसोरसिम दिनै 16 बोसोरसिम जेलाव दङ NIA कर्टआव CBI कर्टआव बिथांमोनखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननानै हरनायनि खामानिखौ मावनांगौ। BTC অঞ্চলত BPF राजनीतिकভাৱে 1 নম্বৰ পজিশনত আছে। আজিৰ দিনত সেকেন্ডত BJP আছে, 3 নম্বৰতহে UPPL। সব UPPL 3 থাকিব না 4 থাকিব না 5 থাকিব এইটো BTR ৰাইজেহে ক'ব। ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট নালাগে, বুজিছেনে? হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট UPPL অহা নাই আৰু অনাগত দিনতো হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰ্টিফিকেট লৈ পেলাই UPPL কাম নকৰে। শুনি আছো BJPও কাৰো লগত মিত্ৰতা নকৰি পেলাই নিৰ্বাচন খেলিব বুলিহে আমি শুনি আছো। ফিল্ডত আমাৰ বহুত লাভালাভ হ'ব, আৰু আমি আজি ডেলিগেটৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ পৰা যিখিনি অপিনিয়ন লৈ আছে আমি চৰকাৰ অলৰেডি বনালে। সব সভাপতি নতুনকৈ লৈছে যদি মই তাৰ কাৰণে কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছোঁ, কিন্তু মোক ক্ষুৰধাৰ সমালোচনা কৰিলে চৰকাৰৰ ৰিটাৰ্ণ আহিব পাৰিব না নোৱাৰিব ইয়াৰ গেৰেণ্টিটো মই ল'ব নোৱাৰোঁ। যিকোনো এক্সামত যাতে আমাৰ BTC ল'ৰা ছোৱালীসকলে ৰিটাৰ্ণ এক্সাম হওক বা মৌখিক এক্সাম হওক এইবিলাক যাতে আমি কোচিং দি পেলাই চাকৰি দিয়াৰ ক্ষেত্ৰত যাতে ইজি হয়, সেইকাৰণে আমি প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্টত এটা কোচিং চেণ্টাৰ আমি কোনোবা হাগ্ৰামা মহিলাৰে শিকাই দিছে যে ইটো ক বুলি। হাগ্ৰামা মহিলাৰে কোচিং চেণ্টাৰ বনোৱা মানুহ নহয়, হাগ্ৰামা মহিলাৰে ডেইজিং ফেষ্টিভেল বনোৱা মানুহ। সি কোচিং চেণ্টাৰ বনালে 17 বছৰটো কম সময় আছিল নেকি? 2 বছৰৰ পৰাই যদি আমি এতিয়া বৰদফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম যিটো ছুপাৰ 50 আৰম্ভ কৰিছোঁ, আমাৰ ল'ৰা ছোৱালী ইতিমধ্যে মেডিকেল ইঞ্জিনিয়াৰিঙত এডমিশ্যন পাই গৈছে। যেতিয়া নেকি BPF চৰকাৰ আহিব, প্ৰথম কামটো হ'ব আমাৰ যিটো 16টা ডিপাৰ্টমেণ্টটো অসমৰ বড়ো চৰকাৰ UPPL চৰকাৰে দিছপুৰত ট্ৰেন্সফাৰ কৰি দিছে পাৱাৰ ফাংচনবিলাক, এই 16টা ডিপাৰ্টমেণ্টটো এইটো আমি আকৌ ঘূৰাই আনিব। 1 নম্বৰ এইটো আমাৰ এজেণ্ডা। যিটো কথা কৈছে যে ডিপাৰ্টমেণ্ট বিক্ৰী কৰা, চৰকাৰ বিক্ৰী কৰা, কোনখন স্কুলত বা পঢ়ি আহিছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই, কোনখন কিতাপত পঢ়াইছিলে যে চৰকাৰো বিক্ৰী কৰিব পাৰে, ডিপাৰ্টমেণ্টো বিক্ৰী কৰিব পাৰে? মইতো সেইটো দেখা নাই। আৰু বজাৰটো আপোনালোকে দেখিছে নেকি? ডিপাৰ্টমেণ্ট বিক্ৰী কৰা বজাৰ ক'ত বিক্ৰী কৰে? এইটো बर' हारिनि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान, बर' गोजोन गोरोबथा सान BTR एग्रीमेंट डे। बे सानखौ चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारिनि जे गेवलां फोथार जे नेशनेल हाइवेनि साखाथियाव दङ, बेयाव जोङो गोग्गोमै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो बिनि थाखायनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा बेयाव हाबाफारि रनसायदों बेखौ फोरमायनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFBनि 4 आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन जथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा BTR एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन। आरो दिनै फैयै फैयै बे एकर्ड डेआ 5 बोसोर जाफैबाय। आरो बे 5 बोसोरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै आरो सिगनेटरि आफादफोरखौ लाफानानै बिथांमोननि आफादा दा गुबुन गुबुन महराव सोलायबायब्लाबो जोङो बयखौबो लिंनानै प्राय 3000 डेलिगेट्स, बे डेलिगेट्सनि गेजेरजों जोंनि जि सुक्तिनि जिखिनि दफा, बे दफा मावफुंनायनि सायाव, बर' हारिखौ जौगालांनायनि सायाव गासै बिथिंखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दंमोन, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि सिनायथि, जोंनि हारिमुखौ रैखाथि होनाय आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्था, लोगोसेनो जोंनि सोलोंथाइ, मोजां सोलोंथाइ आरो जि राजखान्थियारि आरो संबिजिदारि जि मोन्थाय दं, जोंहा जि अधिकार दङ, बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव, बर' कसारि काउन्सिलाव जोङो माबायदि मेक्सिमाम लेभेलाव मोनफुंहोनो हायो आरो जोङो बेजों उदां हारि हिसाबै, गोथां हारि हिसाबै गावखौ फोथांना लाखिनो हायो, बिनि जि मोनसे प्रिन्सिपल आरो जि आइडिय'लजि दं, मोनसे सिमां गेरेमसा माहारि दानायनि,
बिनि आधाराव जों माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायगोन आरो बेखायनो 27 जानुवारि 2025 जोङो बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावगोन बेयावनो लोगोसेयैनो जोङो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बेलुन बिरहोनाय आरो लोगो लोगो जोङो मोनसे गोजोन आरो माने मावफुंनाय जि सुक्तिनि दफा मावफुंनाय पिस एन्ड इमप्लिमेन्टेसन बे आयदाखौ लानानै जोङो मोनसे गोजोन हान्जा सुरगोन आरो बिनि उनाव जों मोनसे गेवलां मेल लाखिदों आरो बे गेवलां सावराय मेलाव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि बे थांखिखौनो लानानै आरो बे गोरोबथानि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो बेयाव सावरायनाय मोनसे हाबाफारि बे मोनसे मेहेरगोनां आरो गोथार हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि गौथुम बर' थुनलाइ आफाद Ex-NDFB वेलफेयार एसोसिएशन आरो बेयाव जोंनि UPPL हारिमु आफाद प्राइमारि टिचार एसोसिएशन जेसेबां जिखिनि आफादफोर दङ बर'नि मोनसेबो आफादा जाहाथे बाद थालाङा आइजो अनसाय आफादानो जा इभेन जोङो Ex-BLT वेलफेयार एसोसिएशनखौबो कअपारेटिभ ससाइटिखौबो जोङो हांख्रायनो थाखाय थांखि लादों दा बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिखिनि दासिम गोरोबथानि दफाफोरा मावफुंजाबाय आरो माखासे मावफुंनो थाखाय आद्रा दंबावो बे गासैबोनि सायाव जोङो बे सानखालि गुवारै आरो गोथौयै सावरायगोन दा गासै 3,000 गुबुन गुबुन माहारियारि आफादनिफ्राय बाहागो लागोन आरो आलासि महरै BTRनि बड'लेण्डनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा जिहेतु सुक्तिनि सासे गाहाय माने सिगनेटरिमोन आरो NDFBनि आगुनि आफादगिरि आथिखालाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां बे हाबाफारियावनो जोङो आसामनि मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथां लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथां लोगोसेनो आगुनि NDFB RDनि जोंहा माने दैदेनगिरि अनजालु बसुमतारी दानसोरां नार्जारी माने सावरायग्रा बिथांजों लोगोसे फेरेंगा रनजित बसुमतारी गासैखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायदों आरो धीरेन बर' बिथांखौबो हांख्रायनो थाखाय जोङो माने अलरेडि जोङो लाइजाम इस्यु खालामदों दा बेखाय गासैबो आफादफोरखौ मोनसे आमब्रेलायाव आरो गासै बारग' दैदेनगिरि सोमावसारगिरिफोरखौ मोनसे आमब्रेलायाव मोनसे प्लेटफर्माव लाबोनायनि गेजेरजों जोंनि जि सोमावसारनायनि गेजेरजों मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो BTR गोरोबथाया दिनै 5 बोसोरसिम जाफैबाय जिखिनि अधिकारखौ लानानै जोङो सुक्तियाव दफा हिसाबै मोनदोंमोन बिनिनो माखासेया मावफुंजाबाय आरो बेजों हारिया एसे दावगाबाय जोंनि सिमा बारायनाया गामि सोसन मावफुंजाबाय माखासे आरो आद्रा दंबावो फैबाय थानाय समाव पार्लियामेन्टआव बिल लाबोनो गोनां दङ बेबो जोंनि मोनसे गेदेर थांखिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंनि मोखाङाव दङ आरो बेबायदि गोबां माखासे थांखि आरो अबजेक्टिभजों जिहेतु एकर्डा जादोंमोन बेखायनो गासैखौबो जों मोनसे आमब्रेलायाव लाबोदों जोंनि जि गोजोन आरो सान्थि गायसननायनि जि कमिटमेन्टमोन 5 बोसोराव कुनु भायलेन्स गैयाबासिनो कुनु हिंसा गैयाबासिनो कुनु डिस्टारबेन्स गैयाबासिनो बर' हारिया दिनै बेखौ गोथारै मावफुंदों आरो इयुनावबो जों गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों हारि दानायनि थाखाय हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज अधिकार संबिधानिक आरो राजखान्थियारि मोन्थायनि थाखाय जों हाबा मावलांगोन नाथाय आसाम सरकार जाय सरकारा जि कमिटमेन्ट जोंनो होदोंमोन आरो बे कमिटमेन्ट मथे बिथांमोना आद्रा खामानिखौ मावनानै दोनबाय आद्राखौ बिथांमोना दाबो मावफुंनो थाखाय दंबावो दा बेखायनो सेन्टार आरो स्टेट मोननैबो सरकारखौ दिनैनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो गुबुन मेडियायावबो बुंदों आसामनि सेटेलाइट बा पर्टेल जिखिनि असमिया बिजोंनि मेडियायाव बुंदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जि मोनसे जास्टिफिकेसन जि मोनसे अबजेक्टिभ दङमोन बे खामानिखौ मावफुंनानै होनांगौ आरो बे सेगावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ जों खावलायदों जे 5 बोसोर एकर्डनि बे समाव आरो जायफोरा 13, 14, 15 बोसोरसिम दिनै 16 बोसोरसिम जेलाव दङ NIA नि कर्टआव CBI नि कर्टआव बिथांमोनखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननानै हरनायनि खामानिखौ मावनांगौ आरो जेलाव जि 66
जायफोरो माने सेन्ट्रेल जेलाव दिनैसिमबो दङ सान्तिनि आधाराव आरो हिंसा मुक्त जि समाज आरो भाइलेन्स फ्रि जि बड'लेण्ड रिजन जों गायसनबाय आसामाव जों जे सान्तिनि बाताबरन बा परिबेसखौ जों लाबोबाय आरो बे जोंनि बर' एकर्डखौ नायनानैनो दिनै आदिबासि सावथाल बा डिमासा कार्बि बा आलफा NLFT ATTF गुबुन गुबुन जिखिनि हारि माहारिनि माने आर्म स्ट्रागलिं अर्गेनाइजेसनफोर दंमोन दिनै जिहेतु एकर्डआव फैबाय आरो जों पायनियार दा बेखायनो सान्ति गायसननायजों लोगोसे सुक्ति मावफुंनाया प्रधान आरो जि मोनसे आसा आरो मिजिं जि हप्स एन्ड एसपिरेसनजों बर' हारिया बर'नि सोमावसारग्रा आफादफोरा बे एकर्डखौ खालामदोंमोन जाहाथे टाइम बाउन्ड जेरैबायदि सरकारा बुंदोंमोन दारि कमा बिनि जिखिनि माने खोथा बाथ्राफोर दङ बेयाव जिखिनि आखरे आखरे इमप्लिमेन्टेसननि खोथा दङ बेखौ मोजाङै गोख्रोङै मावफुंनांगौ होननानै जोङो फिन खेबसेबाव जोङो दाबि दैखांदों आरो बे हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंसार जाहाथे जायो जोंनि बारग' दैदेनगिरि जोंनि आगुनि दैदेनगिरि एबसुनि गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादनि जों बयखौबो हांख्रायनो थाखाय जों थांखि लादों आरो बयबो बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो गुरैयै खर'गंग्लायै जों खावलायहरबाय गोजोन्थों।
दावखाबिगोन अराय समा दाबोनो नाख्रेबजाना अराय समा दाबोनो नासयजाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हानाय जा जों नखरसेखा बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै आबुं उदांस्रिया नेनानै दं दाबो इनायनि पान्जारियाव जोबथेजानानै हारिनि एना एनियाव थगायजाना मोननांगौ गंसे रायजोआव सनापुरिमोन बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि जोंनो नांगौ हारिनि
जोंनो नांगौ सोलोंथाइ मोनथाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोनथाय बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै समादाबोनो नाख्रेब जाना अराय समादाबोनो नासय जाना अराय समादाबोनो मोहेर जाना अराय समादाबोनो गादब जाना बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हानाय जा जों नखरसेखा बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै
मानसिया नेनानै दं दाबो इनायनि पान्जारियाव जोबथेजानानै हारिनि एना एनियाव थगायजाना मोननांगौ गंसे रायजोआव सनापुरिमोन बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जोंनो नांगौ सोलों